फांखाया बिराद साउन्ड होयो जाबाय मैसो दै नैबे दाउ आलु टमेट' जों साथामल' लोगोफोर दिनै जानोसै आरो साथामजोंनो नैबे केक जाजोब्बाय आं नैबे ओंखाम मानसिफ्रा दुगैदों दा फैयाखै टाइमा जाबाय 11:30 उन्दुनो ओंखारबाय बिरादनो नै फांखायाबो बिराद गाबगासिनो मावजि खारलांबाय बेजों बैनो जोंनि किसाना जानो लुबैयो नामा लोगोफोर मैसोखौ आरो नैबे दाउ बेदरखौ बरिया संखादां होथिगौ जाबाय दाउ आलु मैसो साला लागामसो मास दिनै